गारि गोग्लैदों नै बोरैबा फैनानै गोग्लैफैबाय इसोर गिलु बालु Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबोथ' मोजाङैनो दङ अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांदोलाय आरोना मानि भिडिअ जायो नोंसोरनो मोनसे मोजां जायगा खोन्थाहैगोन आरोना आङो थ' बिदिब्ला भिडिअखौ आंजों लोगोसे नायलांबाय थादों दालां बारलांलायनांगौ जि मोजांखा दालां बारलांनांगौआनो Kendal थाबावनांगौमोन जि मोजांखालाय दालाङा दैजिं फेस्टिभेल नायनो फैदों जोंहा दैया बेसे मोजांखालाय दासो दैजिं फेस्टिभेल थायो दा फेस्टिभेला दैजिं फेस्टिभेला जासिगोन दैया बिदि मोजांखालाय आंसि मोजां जायगायानो माबा बुरलुंबुथुर दै बायदि नुलायदों नै जोंख्लाबलायनाय रोमै रोमैल' नुहुरो माथो ब्रिजखौ रोमै रोमैल' नुहुरो ब्रिजखौनो सिनायहरा नै रोमै रोमै फिसा फिसासो नुहुरो हाया नै गुगाजोबनाय गुगालांबावो खोमाना बियो गुगाजोबनाय रुगुं रुगुंनो माने सान्दुंजों मोदानदोंना ओमफ्राय बेखायनो ब्रिजखौ सिनायहराखै दैजिं फेस्टिभेल नायनो फैदों जोंहा हाग्राबारि नै माबाया मा होनो मेन गेटआ बेनो आरोना उल्थासो नुजोबो बै माबा लिरनायखौ सिनायानो ओमफ्राय ओरै थांबानो मोनसिगोन आरो थांसै मा होनो ओरैजाय बेरायफैदों जोंहा नै आइ लाभ मागो फेस्टिभेल 2023 बिजाबै नुखादोंना दैखैजा हाबलां जालायो मोनायाव मोजां जायो लाइटआ नै मोनायाव साथि सानावबा मोजां ओइ नै ब्रिजआ बेनो मोनायावबा मोजां नुयो आइ लाभ मागो फेस्टिभेल 2023 नि मोनायाव लाइट साथिफोरा बरियानो नै जोंहा बेयावहाय मा होनोमोनलाय ओइनै आइ लाभ मागो मा होनोमोनलाय आइ लाभ मागो मा होनोमोनलाय फेस्टिभेल दंना बेरायनो फैदों आरो नै नायनोबा नोंसोरनाबो देखायलांबाय थानोसै आरो मोजां मोनो ओइयाव मा जायो माबा दा हराव फांसन जागोन खोमा ना ओइयावहाय फांसन जागोन आरोना अन्दावथ' रावबो लोगो गैयि जिरायथारदों माने मा होनो ओइ बैयाव थांजागोन थांजाया बै माइ जिगाब फुंनायाव बेयाव बोरि एसे दंलायोना ओमफ्राय नै माबा हारसिंनो रावबो लोगो गैयि जिरायबावो अन्दावनो मासे मोजां जिरायनानै दं नै ओमफ्राय जिरायग्रायाबो नै बायहांहां फिसासा आंथ' मानसिया गिदिरथार नालाय ओमफ्राय बायजानोसो गिदों ओइथिंजाय माबा दं आरोना मा होनो दखान जाग्रा गानग्रा जोमग्रा देलायग्रा साफा मोनजोबो खोमा आरोना ओइयाव गथ'फोरनि गेलेग्रा दं ओरैजाय लामा ओरैजाय जाबाय हाग्रामा ब्रिज ओइ नै बेयावनो मानसिफ्रा बिराद सेल्फि लाखावफैदों आरोना नै सेल्फि लानाय मा नायनो दा बारा जायाखै आरोना दा सान नालाय दासो 3टा जादों ओमफ्रायो दा बारा जाथ'वाखै आरोना ओमफ्राय दा मोनाबासो ओरैबायदि मानसि जागोन आरोना बेयावहाय माने साजायनायफोरखौ बिराद मोजां नुगोन आरोना दा जेबो माबा मोजां नुवाखै आरोना सानखाय दैया बेनो बै माबाखौ माला सावगोनथाय जिगाब माबानायखौ ना सानो मोजांथार ओइ नै बेयावहाय जिगाब होथेनानै दोनलायदों ना साथावथावनो
बे जायगायाव फैनानै माबायदि मोनदों नोङो मोजां मोनगोन ना मोनाखै नाइस मोजां मोनदों माने मोजां मोनदोंबाबो माने मानसिया माबा माना इन्टारेस्ट गैया आरो मानो होनबा उन्दुनो ओंखारदोंनो बेखायनो इन्टारेस्ट गैया मोजां मोनदोंना थेवबो फैनानै माबा बेयाव सान्दुं नांदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय सान्दुङाव जिरायनानै थानोथ' मोजांखाना दा गोजां बोथोर गोजांहांबायानो दा ओमफ्राय एसे सान्दुं नांदों ओइ सान्दुङा आं सान्दुंखौ देखायहरनो उन्दुनो ओंखारदों ना बोरो ओइ साना मोदान हरदों ओइ बोरो ओमफ्रायो सान्दुं सायथावथाव थानो मोजांथार आरोना बेयावहाय दखान मा दङ जाय फैयाखै जाय माबायाखै नुवाखै भिडिअ'आवनो नायबानो जाबाय आंनि भिडिअ'आवनो दाबो आंखौ बैयाव मेथाइखौनो जाहोआखैबाल नोङो मेथाइ जाहोला जेबो हा मेथाइ जाहोआ ना मा होनदों मेथाइ जानो आं बादोंलै मोजाङानो नों जानाङा ना आं जागोन फैसा गैया आंनाव गारि गोग्लैदों नै बोरैबा फैनानै गोग्लैफैबाय इसोर गिलु बालु दंमोन आरोना बेयावनो स्लिप जानानै गोलैफैबाय आयौ गारि बेलथाय लांबाय गारियानो ग्रेबजोब्बाय ओरैबायदि गोजान गिदिरबोदों आरो दस्रा मानसिखौबो लायगौमोन ना दस्रा मानसिखौ लांफागौमोन ना मानसि दंबाथ' थांखागौमोन दस्रा मानसि दंबा बै बल्दार गोनाङावहाय माबा समनि गोनाङाव जाखांबाय थिमखाय बेनो मानसिया मिलिटारि लायबाय थांगाबारिनि हिनजाव मोनलांना माने मेलायावहाय मेलानिफ्राय गावफैदों ओमफ्राय हिनजावनाव दंहैयो हिनजावजों फन रायज्लायनायावनो ओरै प्रटेकसन होनाय अन्थाइया थाव गारियानो ग्रेबजोबखाबाय आरो गिदिंनानै इसोर थ' खामानि जायाबानो मोजां मोना फुङावबा जागौमोन आं दा जानो होनबा चावमिन जालायबाय आंहा चावमिन